Hello everyone, welcome back to my YouTube channel. नै दिनै साननैसो गोबाव जाबाय आरो आङो ब्लग लाबोनो हायैया कारेन्ट खुन्था बारहुंखाजों कारेन्ट खुन्था माखा बायनानै लाइनानो गैया ओंखायनो मबाइलाबो चार्ज गैया बिनि थाखायनो आङो ब्लग लाबोनो हायाखै। ओमफ्राय नै दायो आङो फांसनाव दंफैयो आरो आङो बेखौनो दिन्थिहैनोसै। फांसनाव मोसानायफोरखौनो नायलांदो होमबा नोंथांमोनाबो जोंनि दिनैनि ब्लगखौ। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। होमबा आङो दा फांसनाव थांनोसै आरो फांसन थिलियाव नायलांदो नोंथांमोनाबो जोंनि दिनैनि दा जोंनि गेजेराव जोङो मैयानिफ्राय दिनैसिम खेलाखौ नायनानै बेस्ट प्लेयार एबा साबसिन गेलेगिरि जोङो गिबियाव ट्रफिखौ होनो थाखाय नैबेयाव खेला गेलेनानै देरहाग्राफोरनो प्राइज रानगासिनो। Halo. Halo. Halo.
फोटोग्राफर बुरि दं नोंसिनावबो मोसाबाय था मिउजिक जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला Hablangjubay thampai dongraya Ising akhong hablangjubay thampai dongraya Badamali khalangjubay ising akhonga Badamali khalangjubay ising akhonga जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला जोंहा जाबाय थानाय न'आ हिं बांला